मोननै हांखोजों सोदोब दानायनि मोनसे टिएलएम जोङो जगार खालामदों। Gosok bok pona pon hom hor khor sor sorol pos semos sop bohop bokop bosop borop bopop बेबायदिनो जों गोबां सोदोब गोरलै सोदोब मोननै हांखोनि सोदोब जों गोबां बानायनो हायो। बेसेन नाङै खम बेसेननि गेजेरजों माखासे गोरलै टिएलएम जों बानायनो हायो।